हेलो लोगोफोर बरायबावबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बे समाव गोदान साख्रि आसाम स्टेटआव बेनो जाबाय ग्रेड 3 सरकारि साख्रि सफैबावदों दा बे डिपार्टमेन्टआ बबेनिफ्राय फैदों बबेयाव एप्लाइ खालामनांगौ अफलाइन बोरै खालामनांगौ ए टु जेड नोंथांमोना नैबे चेनेलाव मोनगोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बेखायनो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि नोंथांमोननि साख्रि आरो लोगोसे राङारि अनसुंथाइनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट मोननो हागोन दा गोबाव खालामा लोगोफोर जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव आरो लोगोसे अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि पेजखौ मोनगोन दा लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामनो दाबाव नाथाय नोंथांमोना अफिसियेल नटिस नायनोबा स' नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोङो अफिसियेल नटिसखौ नायनो हागोन आरो बेनो जाबाय नोंथांमोननि नैबेयाव मोनसे डिटेल दङना बेयाव क्लिक खालामनांगोन आरो बे जाबाय डिपार्टमेन्टआ स' एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि डिपार्टमेन्टआव नोंथांमोना साख्रि मोनगोन बेनो जाबाय सरकारि साख्रि दा बेनि लास्ट डेट एप्लिकेशना जाहैबाय 6 मार्च अके दा बे जाबाय अफलाइनसो खालामनांगोन 445 एबा 445 भेकेन्सिस नोंथांमोननि ग्रेड 3 आसाम स्टेटनि आन्डाराव एप्लाइ खालामनांगोन आरो पस्टनि नामा जाबाय भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्ट पस्टआव नोंथांमोना एसटिपि कोटा मोनदों बेनो जाबाय 41 आनरिजार्भ 258 दङ नोंथांमोना मोनदों ओबिसि 100 दङ देन बेनिफ्राय एससि 32 एसटि 14 दङ बाट PWD केन्डिडेट्सआ बेयाव एलिजिबल नङा सेलारिया 14,000 निफ्राय 70,000 सिम जागोन प्लास ग्रेड पे दङ 6,200 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन जोबोर मोजां सेलारि दङ 18 इयार्सनिफ्राय हागोन आरो लोगोसे जोंनि एसटि एससि कोटायाव 45 इयार्ससिम हागोन बाट जेनेरेला 40 इयार्ससिम बे पस्टआव हागोन क्वालिफिकेशन होनोबा नोंथांमोना HS पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय लोगोसे मोनसे डिप्ल'मा नांगोन 1 इयार ट्रेनिं कोर्स थायोना बेनो जाबाय स्कुल अफ भेटेनारि साइन्स नोंथांमोना बेनिफ्राय लानाय जानांगोन सिलचराव खालामनाय जानांगोन होमबासो बेयाव नोंथांमोना खालामनो हायो दा गोबां जों नुयो जे जोंनि बर'फ्रा बे डिप्ल'माखौ लाया स' बेखायनो एसटिपि कोटायाव पस्टआ थालांबाय थायो दा बेखौ लानाया जोबोर मोजां जुदि नोंथांमोना बे लाइनाव बे सेक्टराव खामानि मावनो गोसो दङबा दा बेखौ जों मिन्थिबाय बेनिफ्राय जोंहा दा सिलेक्शन प्रसेसआ बेनो जे इन्टारभिउसो लागोन रिटेन एग्जाम बेयाव लिरनाय गैया माने इन्टारभिउ माने नोंथांमोनखौ माने प्रेक्टिकल टेस्ट लागोन देन बेनिफ्राय नोंथांमोननि क्राइटेरिया वाइसआव नोंथांमोनखौहाय सिलेक्शन खालामगोन जायनाखि सर्ट लिस्टेड जायो आरो दा बेनो जाबाय नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेस अफलाइनसो खालामनांगोन नोंथांमोननिया बेनो जाबाय स्टेन्डार्ड फर्म मोनोना बेखौ डाउनलड खालामनानै स' नोंथांमोना एनभेलपआव थाइबानि पस्टेल स्टाम्प हरफिननांगोन थांनाय बारनि बायदि जेरै नोंथांमोना बिटिसिआव खालामदोंमोन ना देन बेनिफ्राय बे एड्रेसाव नोंथांमोना हरनांगोन बेनो जाबाय लास्ट डेटआ 6 मार्च अके 6 मार्चसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड नोंथांमोना होनांगोन प्लास एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांगोन थ' बेखौ नोंथांमोना जाहाथे खालामना लायो दा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि रिनिउवेल भिडिअ फैगोन नेक्स्ट लेभेलाव दा बेनो जाबाय एड्रेस दा बेयाव हरबानो जाबाय नोंथांमोना एन्ड डाइरेक्ट बक्सआवबो हैनो हागोन जुदि खाथिबा गुवाहाटियाव थांनानै अके दा बेनो एन्ड नेक्स्टआव गोदान साख्रि फैबावगोन बेनो जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 फैबावगोन आरो लोगोसे नोंथांमोननि एडिआरइ रिजाल्ट डेट ओंखारखाबाय 7 मार्चनि सिगां नोंथांमोना मोनगोन आरो 7 मार्चनि उनाव आसाम पुलिसखौ मोनगोन बेनो जाबाय काट अफ दा नेक्स्टआव गोदान साख्रि फैगोन बेनो जाबाय सर्सआव मोननाय बायदिबा स' नोंथांमोननि ग्रेड 3 पस्ट फैगासिनो दङ जेरैहाय एग्रिकालसार अफिसाव एबा एपिडिसिएलआव थ' बेबायदि टाइपनि मोनगोन आरो बाट एपिडिसिएल पस्टआ 5,000 खाथियाव आरो लोगोसे एग्रिकालसार गोबां दङ एन्ड डिएमइ डिएचएसनि गोदान ग्रेड 4 लिंकआ एक्टिभ जाफिनसिगोन खोनादों स' नेक्स्ट लेभेलाव जेब्ला आपडेट मोनो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन लोगोसे बिटिसि साख्रिनि रिजाल्टनि सायाव जेबो आपडेट गैया गोबां सोंगासिनो दङ दासिम जेबो बुंनाय जायाखै गोजौ लेभेलनिफ्राय आरो जेब्ला बुङो थ' नोंथांमोना चेनेलाव मोनगोन